एक्चुअली आङो बिपिएफआव मोजां मोननाया ओरैबायदि सिगां आङो हासबेन्डजोंसो थाबाय थायोमोन नालाय जाहोना जाहैबाय आङो बिपिएफखौ सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायोमोन ओमफ्राय हासबेन्डआलाय जोंनाहाय माबायाव दंमोन आरोना बिजेपिआव दङमोन दा बिजेपिजों आङो हाबफानांगौ जादों हासबेन्डजों थ्रुयै दा आंथ' सिगांनि आइ आफामोनहानो नांगोलावनो खामोन नालाय दिनै आं नांगोलावनो जयनिं जाफिनबाय आरोना बिजेपिनिफ्राय फैनानै बेनो आंनि बुंनांगौआ बेखौनो खावलायो आङो रायजो राजाखौ जाहाथे जोंनि नांगोल बिपिएफआ मोजाङै मोजाङै जौगालांथों इयुनावहाय खौसे जालांथों आं बेखौनो खावलायो माखासे सिगाङाव गांनो थांदोंमोन फांसन होननानै एक्चुअली आङो बिपिएफआव मोजां मोननाया ओरैबायदि सिगां आङो हासबेन्डजोंसो थाबाय थायोमोन नालाय जाहोना जाहैबाय आङो बिपिएफखौ सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायोमोन ओमफ्राय हासबेन्डआलाय जोंनाहाय माबायाव दंमोन आरोना बिजेपिआव दङमोन दा बिजेपिजों आङो हाबफानांगौ जादों हासबेन्डजों थ्रुयै दा आंथ' सिगांनि आइ आफामोनहानो नांगोलावनो खामोन नालाय दिनै आं नांगोलावनो जयनिं जाफिनबाय आरोना बिजेपिनिफ्राय फैनानै बेनो आंनि बुंनांगौआ बेखौनो खावलायो आङो रायजो राजाखौ जाहाथे जोंनि नांगोल बिपिएफआ मोजाङै मोजाङै जौगालांथों इयुनावहाय खौसे जालांथों आं बेखौनो खावलायो एसे बिजेपिनि मानसि दंमोन माखासे सिगाङाव गांनो थांदोंमोन फांसन होननानै